हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनेलाव आशा खालामो बयबो मोजां दङ दिनै BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि एबा हाग्रा बिफाननि साख्रिनि टटेलि डिटेल्सखौ लाबोदों जे फिजिकल टेस्टआव माबादि कन्डिशन जादों आरो लोगोसे मा नायदों मा नायाखै आरो फार्स्ट आरो लास्ट पोजिशननि सायाव मा बेनिफिट्स मुलाम्फा दङ बेनि सायावबो जोङो सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना बयबो नाय आरो जायफ्रा फिजिकल टेस्ट पास खालामबाय साफा कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो जायफ्रा फिजिकल टेस्ट होआखै एबा होनो थांगासिनो नोंथांमोनाबो जाहाथे नायो आरो बे भिडिअ ओरैबायदि हेल्पफुल जागोन नोंथाङा गासैबो क्लियार जागोन दा बेखायनो भिडिअखौ नायजाब स्किप खालामनाङा आरो मोनसे खावलायनाय जायफ्रा आंनि बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोनथिनो हायो दा गोबाव खालामा जों थांनोसै मेन पर्टेल CSB आव दा जों फैबाय CSB आव आरो फैनाय लोगो लोगो दा एडमिट कार्डआथ' डाउनलड खालामनो हायो दा गोबां एडमिट गोमादों होननानै उनावहाय प्रब्लेम जायो आरो भाइभा टेस्टआव बा बै समावहाय दानि फिजिकल टेस्टनि एडमिटखौ बिनो हागौ बेखायनो डाउनलड खालामनानै मा खालाम नोंथांमोना गुगल ड्राइभआव आपल'ड खालामना दोन नङाब्ला मेलावहाय आपल'ड खालामना दोन एबा नोंथाङा प्रिन्ट खालामनानै दोननानै ला जाहाथे फिउचार लेभेलाव नांगौ जायोबा नों मोननो हायो बे जाबाय नाम्बार 1 पइन्ट दानि जों मिथिबाय जे फिजिकल टेस्टआ सोलिगासिनो दङ 6 जुलाइनिफ्राय 24 जुलाइसिम बियो जाबाय थागोन एबा 6 जुलाइया जोब्बाय 11 जुलाइसिम दङमोन FR1 माने ग्रेड 1आ फरेस्टार ग्रेड 1आ दङमोन बे जोब्बाय स' आंनिया 11 जुलाइआव दङमोन अदालगुरि हिसाबै जोंनिया लास्टमोन आरो बावहाय जों मिथिखागौ जे डिस्टेन्सआ जोंहा 26 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 16 आरो टाइमा गासैबो सेम 4 आवार्सआव दा आंनिया लादोंमोन 3 आवार्स लादोंमोन माने 3 घन्टायाव आं बेखौ कमप्लिट खालामदोंमोन दा अब्ला जायफ्रानोखि 1 घन्टाया कमप्लिट खालामबाय हिन्जावफोरा एक्सुवेलि हिन्जावफोरा 1 घन्टा 1.5 घन्टायावबो हाया नङा मानोना बिसिना अनलि 16 km अके देन बेनिफ्राय हौवाफोरा 26 km बेवहाय मेक्सिमाम माने हमना ला रावबो 2 आवार्सआव हाया बे एसेबां पसिबल नङा खोब लायो 2 घन्टा 20 मिनिट 30 मिनिट बा 2.5 घन्टा बा 3 घन्टा बा 4 घन्टा दा 1 निफ्राय 4 आवार्सआव हाबोबा माबादि बेनिफिट्स दङ आरो गैया थ' बेखौ गोबांथार जोंनियाव माने ससियेल मिडिया कन्ट्रभार्सि जायोबा गोबाङानो माने खायसे मिन्थिगौ नाथाय खायसे मिन्थिया दा नायदो बे फिजिकल टेस्टआव जेबो नाम्बार गैया नोङो 1 घन्टायाव हाबो ना 2 घन्टायाव हाबो ना 3 घन्टा हाबो ना 4 घन्टा हाबो जेबो नोङो हाबाबाबो जेबो माने नोङो नाम्बार गैया जास्ट माने क्वालिफाइं नेचार बाथ्रा जाबाय नोंथांमोननि डिस्टेन्सखौहाय 4 आवार्सआवहाय जिखुनु जाया नों कमप्लिट खालामनांगौ अब्लानो नोङो मा नेक्स्ट राउन्ड एग्जामनि थाखाय इलिजिबल जागोन अके स' बेखायनो बांद्राय देहाखौ खस्थ' होनाङा जास्ट नोंनि टाइमिं एडजास्ट खालामनानै नोङो थाबायबानो जाबाय बा खारबानो जाबाय 1 kmआवहाय अके 1 kmआवहाय हमना ला 6 निफ्राय 7 मिनिटआव नोङो कभार खालामबानो हौवाफोरा आरामसे 26 kmखौहाय कभार खालामनो हायो हाजोआव 8 निफ्राय हमना ला सोरनाबा 9 मिनिट्स लानो हागौ आंनिया 7 मिनिट्स लादोंमोन हाजोआव अके थ' बेबायदि टाइपनि आरो दा जायफ्रा गोदान हाजोआ बेसेबां दं हाजोआ 4 निफ्राय हमना ला 4.5 kmसिम माने दङ आरो दा बिनि गेजेरावबो कन्टिनिउ माने ओरैहाय दावखोनाय नङा दे ओरै दावखोनाय नङा गेजेर माने हाजोआ दावखोबाय ओंखारख्लायनाय दावखोनाय बिदि दङ आरो जेब्ला नों बेवहाय दावखोगोन अब्ला अके बेवहाय थाबायबानो जाबाय आरो जेब्ला दावख्लायगोन अब्ला नों बाव लासै खारबानो जाबाय आरो दावखोबावदो अके बेनिफ्राय लासै खारदो अब्लानो नों आरामसे सहैगोन जेबो टेनसन गैया जास्ट नोंथांमोना माने कन्ट्रल खालामनांगोन दा बेखौ जों क्लियार खालामबाय जे बाव फिजिकल टेस्टआव जेबो नाम्बार गैया नों फार्स्ट लास्टजों खोथा गैया मेन सोनारगोन एग्जामावसो दा बेखायनो एग्जामा मा दङ मा गैया मा सिलेबास दं गैया जों डिटेल्सखौ नायफिननो थाखाय जों थांनांगोन अफिशियेल नटिफिकेसन जोङो नायनांगोन नैबे नटिसआव फैबाय दे नटिसआव फैनाय लोगो लोगो बेनि सिगांनि अफिशियेल नटिफिकेसन जों बाव डाउनलड खालामसै आरो बे एप्लाइ जादोंमोन फेब्रुवारियाव जादोंमन 2026 बे बोसोराव दा बेखायनो जों बावहाय फैबाय बेनो जाबाय जोङो अफिशियेल नटिफिकेसनखौ नायनोसै जाहाथे बयबो नोंथांमोना क्लियार जायो दा फिजिकल टेस्ट हैनो थाङोबा बेनो फिजिकल टेस्टआ मा नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ लांफानांगौ दा अनलि एडमिट अरिजिनेल एडमिट कार्डआ कल लेटार आरो एडमिट बेनि एखे कल लेटार एबा एडमिटआ बेखौ नोंथांमोना लांफाथारनांगोन सेकेन्ड बे जाबाय आधार कार्ड नङाबा भटार कार्ड नङाबा DL एबा ड्राइभिं लाइसेन्स नङाबा पेन कार्ड एनि वान अरिजिनेल आइडिखौ नोंथांमोना लांफानांगोन जेबो फरायनायनि डकुमेन्ट्सखौ बावहाय क्वालिफिकेसनखौ सार्टिफिकेटखौ नाङा दानिया जोंहा एडमिटआव दङमोन जे जायफ्रानोखि ग्रेड 1 अके बेनिफ्राय गार्डआवबो नोङो एप्लाइ खालामदों अब्ला जिनोखि
6निफ्राय 11 जुलाइसिम जादोंमोन ना ग्रेड 1आ बेयावनो खारफाजोबखाबाय बयबो अके माने मोनसे खारबानो जे मोननैबो क्वालिफाइड कनसिडार जादों आरो मोननै जेनेखि एडमिट लांदों नोंथांमोना मोननैखौबो दिन्थिनांगोन अरिजिनेल एडमिटखौहाय आरो बेयाव डिसक्वालिफाइड जाबाथाय मोननैबो पस्टआव नोङो डिसक्वालिफाइड आरो सेलेक्ट जाबाथाय मोननैबो पस्टआव नोङो सेलेक्ट दा बेखायनो नैबे फिजिकेल टेस्टआ बेनो दानिया जायफ्रानो बे फिजिकेल टेस्टखौ पास खालामबाय नेक्स्ट राउन्ड बेनो जाबाय रिटेन टेस्टआ 3 आवार्स जागोन अके 100 मार्क्सनि जागोन आरो बोथ पस्टआवबो 100 मार्क्सनि एग्जाम जागोन ग्रेड 1 आरो गार्डआव नाथाय बिनि एग्जामा कम्बाइन जानाय नङा बिनि एग्जामा एक्सट्रा जागोन अके एन्ड बेनिफ्राय थार्ड नाम्बाराव दङ भाइभा टेस्ट दङ एग्जामावसो मेन सोनारगोन नोंनि फाइदा 1:3 लांगोन होननानै CSB चेयारमेना फ्रेशमेन होनायखौ नोंथांमोना नुखाबाय दा बेखायनो एग्जामावहाय ग्रेड 1 होनोबा 90+ स्करखौ आं सानदों खालामनांगोन आरो गार्डआव गैयाब्लाबो हमना ला 85 बा हमना ला 89 बेखिनिसिम एक्चुअलि डाइरेक्टली बुंनो हाया नाथाय जास्ट एनालाइज खालामदों आरोखि माने 1:3 लांगोन नालाय हमना ला 47 पस्टआव अनलि 141 केन्डिडेट्सखौहाय भाइभा टेस्ट होनो लेंहरगोन अके माने ग्रेड 1आव आरो बेनिफ्राय 330खौहाय फरेस्ट गार्डआव भाइभा होनो लेंहरगोन माने 110 नालाय बेनिफ्राय साथामल' लांगोन नालाय बेबादि जायो अके थ' नोंथांमोना बेबादि 330 जनाल' माने लांगोन देन बेनिफ्राय एभ्रि डे पार डे 3000 केन्डिडेट्स लेंहरनायाव जादों हमना ला 1600निफ्राय हमना ला 1800 जादोंमोन गुबुन डिस्ट्रिक्टआ नाथाय अदालगुरि हिसाबै लास्ट 11 जुलाइआवहाय गैयाब्लाबो 2000नि प्लास जादों अके 2000+ जादों मानोना गोबांथार केन्डिडेट जादोंमोन अदालगुरिनिफ्राय मानोना सनितपुर आरो बिसनाथआ हाबनायखाय बिथांमोननिफ्रायबो इन्टारभिउखौ होदों दा जियानो जा बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय दा खोथाया जाहैबाय एग्जामा माब्ला जागोन स' बे एग्जामा माब्ला जागोन जोङो नायगोन एबा जों जास्ट एनालाइज खालामबाय थागोन नाथाय बावहाय रिटेन एग्जामाव कुनु बावहाय नोंथांमोना मा नेगेटिभ मार्किं मोननाय नङा OMR शीटआव बियो माल्टिपल चइस टाइपनि एग्जाम जागोन आरो दानिया एग्जामा सानसेयावनो सेम डेआवनो जानो हागौ एग्जाम जानो हागौ फुं बेला मानोना फरेस्टार ग्रेड 1आ फुङाव जानो हागौ आरो फरेस्ट गार्डआ बेलासियाव जानो हागौ डेट फिक्स नङा दासान्दि डेट फैयाखै नाथाय बिथांमोना थाब खालामगोन होननानै CSB चेयारमेना जेब्ला फ्रेशमेन होदोंमोन ना थाब एग्जाम खालामगोन आरो थाब साख्रि मोनगोन दा एग्जामखौ नायोब्लानो बे सिलेबास BTC नलेजखौ नोंथांमोना थानांगोन आसाम नलेज नेशनेल रिजनिं बेनिफ्राय हमना ला एप्टिट्युड दङ बेनिफ्राय मेथ्स दङ इंलिश दङ बेखौ नोंथांमोना नायनांगोन अके बेखिनिखौ आरो गार्डआ गार्ड नैबे गाहायना बेनिफ्राय गोजौना जाबाय ग्रेड 1 एबा SA लेभेला दा बेखिनिखौ बुजिबाय मानोना सिलेबासा जाहैबाय सेम नङा नैबे जाबाय फरेस्टार ग्रेड 1आ HS लेभेलनि कुइसन दानगोन बेनिफ्राय फरेस्ट गार्डआ 10+ लेभेलनि कुइसन दानगोन एसे इजि दानगोन आरो गार्डआ दा बेखायनो बेखौ नायोबा एग्जामा माने एक्सट्रा कन्डाक्ट जागोनखौ जों मोनथिखाबाय क्लियार जाबाय दा बेनिफ्राय भाइभा टेस्टआ नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोनखौ लागोन जेब्ला एग्जामा जोबो दा मेडिकेल टेस्ट जेब्ला फिजिकेल टेस्ट हैनो थाङो अब्ला मोनसे बाथ्रायाव खायसे डिसक्वालिफाइड जाबाय जाहोना मा आं खोन्थागासिनो दङ जे नोंथांमोननि नैबाव बेनो जाबाय हाइट जोंनि STPआ 153 हौवाफोरा नांथारगोन कम्पालसरि बावहाय हाइटआव मैक्सिमाम 99%आनो क्वालिफाइड जादों बेनिफ्राय हिन्जावफोरा 145 सेन्टिमिटारा थाथारनांगोन दाना फैबाय मेन जिनिसा बे जाबाय चेस्ट बेखौहाय ओभारअल लादों बा कुनु ST SC OBC लायासै एक्सट्राव दा जुदि टेस्टआव डिसक्वालिफाइड जाबाथाय फिजिकेल टेस्टआव नोंखौ एलाउ खालामा नोंनि एडमिटखौहाय डिसक्वालिफाइड होननानै स्टाम्पखौ बुनानै हरगोन आरो दा बेखिनि आई होप नेक्स्ट लेभेलाव जुदि फैयोबा जाहाथे जोंनि STनि थाखाय 5 सेन्टिमिटारखौ खमायना होयो मानोना गोबां प्रब्लेम्स जायो जोंनि केन्डिडेट्सनि सायाव आरो दा जियानो जा बैसोआवथ' नोंथांमोना 18निफ्राय 40 इयार्स मोनदों आरो जोंनि STPआ 45 इयार्स गार्डआवबो आरो ग्रेड 1आवबो मोनो बेनि थाखायनो खायसे बैसो जानायफोराबो आरामसे चान्सखौ मोनदों बे फिजिकेल टेस्टआव आरो दा बेखिनियानो क्लियार जाबाय आई होप नोंथांमोना बुजिबाय जे सिम्पल खोथायाव फिजिकेल टेस्टआव जेबो नाम्बार गैया फार्स्ट लास्ट पजिशन गैया दा बेखायनो नार्भास जानाङा सोरबा लास्टआव हाबदोंबाबो फार्स्टआव हाबदोंबाबो जेबो नार्भास एबा जेबो डिमटिभेट दाजा जास्ट नोंथांमोननि नेक्स्ट लेभेल जाहैबाय एग्जाम थाखाय फकास खालामनाय अके दा बे एग्जामा माब्ला जाथावगौ दा बे एग्जामा
बे एग्जामा जाबाय जोंहा हमना ला दा 24 जुलाइसिम फिजिकेल टेस्ट जागोन नालाय बेनिफ्राय हमना ला 7 डेजनि उनावनो रिजाल्टखौ होगोन होननानै जेब्ला CSB चेयारमेना फोसावदों अब्लाथ' जों मिथिबाय आगस्टआवनो बे एग्जामा लास्ट मिटिं जानाय चान्सआव दङ आरो बेनिफ्राय सेप्तेम्बर अक्ट'बरावहाय नोंथांमोना भाइभा टेस्ट खालामनानै साख्रिखौ मोननायनि चान्सआ दङ दा गासैबो क्लियार जाबाय आई हप नोंथांमोना बुजिबाय आरो जायफ्रा फिजिकेल टेस्ट हैनो थांगोन बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय आरो जायफ्रा पास खालामबाय नेक्स्ट रिटेन एग्जाम थाखाय जाहाथे गुड लाक थाबाय मोजां फरायदो आरो नोंथांमोना BTC साख्रिखौ जाहाथे लानो हायो।